जोङो मिथिंगापुर इक'टुरिजम एनजिअनि जे थांखि लानाय गंथामसो स्कुलाव जोङो बिफां गायबाय। बेनो जाहैबाय गोजोनपुरि एलपि स्कुल आरो सान्तिपुर एलपि स्कुल आरो नन्दिपुर एलपि स्कुलावहाय जोङो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। ओमफ्राय दा बेखौनो आं फोरमायनो लुबैदों जे रायजो राजानि गेजेराव बा माखासे फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ लाफानानै जों बे हाबाफारिखौ मावनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जेन' साफ्रोमबो मिथिखायोब्लाबो जोङो माखासे बिफां लाइफाङाव गायनाय हाबाफारिखौहाय जोंहा मेनलि दिनै जोंनि ओनसोलफोराव बेफोरबायदि जों दायथ'खौ जों लानाय नुवा। बेनिखायनो जों साफ्रोमबो दिनैनि थारिखआव बयबो गोसो होसारनानै बे 5 जुन थारिखखौ लानानै साफ्रोमबो बे अबजार्भखौ खालामनाय जायो। जाहाथे इयुनाव जों बेफोरखौनो नोजोर बोनानै आरो बेल' नङा, जोङो बुहुमाव थांनानै थानांगौबा जों बिफां लाइफां गैयाबा जों थांनानै थानो हाया। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो हादोरावनो दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि अबजार्भखौ खालामबोनाय थानायखाय बा खालामबोनायखाय जोंबो दिनैहाय आगु बोसोरफोरनि बायदिनो जोंबो मिथिंगापुर इक'टुरिजम एनजिअआ बे हाबाफारिखौ लानाय जादों। नंगौ, जोंहा दिनै रायमना नेसनेल पार्क जानायनि उननिफ्राय जोंहा गेदेरथार मोनसे बिबान दं। मानोना जोङो रायमना नेसनेल पार्कजों जों नांजाबनानै थानाय, बुंनो थाङोब्ला जोङो बर्डाराव जों थानानै दङ हिसाबै रायमना नेसनेल पार्कखौ जोंहा होबथानाय, रैखाथि होनाय बेफोराव जोंहा मोनसे गेदेरथार थांखि दं होननानै आं सानो आरो आसा खालामदों। साफ्रोमबो रायजो राजायाबो दिनैनि थारिखआव बुजिनांगोन जे रायमना नेसनेल पार्कआ दिनैहाय सोरजिजानायनि उनाव जोङो रायमना नेसनेल पार्कखौ जोङो मोगथां महर जाफुंहोलांनांगौब्ला आरो इयुन समावहाय जों माबायदि खालामलांनांगौ बेफोर हाबाफारिखौ जोङो मा होनो इक'टुरिजम एनजिअआ जेब्लायबो जोङो सिगांबोनानै दङ। आरोबाव आसा खालामदों रायजो राजायाबो रायमना नेसनेल पार्कखौ दानायाव रायजो राजा बिथांमोनाबो हेफाजाब होलांगोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेखौनो आङो गुरैयै फोरमायनो सानबावदों। जोङो गासैबो बे दिनैनि मुलुगनां बिफां लाइफां गायनाय हाबाफारियावहाय जोङो बिफां लाइफांखौ जों गायोब्ला जों माबायदि बेनि गेजेरजों जोङो मानसिया थांनानै थागोन बा थांनानै थालांनो हागोन, बेखौ इयुनाव नोजोर बोनानै जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ लागोन होननानै आं आसा थिदों।